खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोरनानै नोंथांमोना पीएम किसाननि नैजिथामथि किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हासिगोन। नोंथांमोना थिगखौनो खोनादों जानांगौ। पीएम किसाननि नैजिथामथि किस्तिनि 2000 नोंथांमोना फैसाखौ मोननो हासिगोन। दा जोंहा खालारा अफिसियेलि ओंखारना फैबाय। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना खै तारिखआव पीएम किसाननि नैजिथामथि किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हासिगोन आं बेखौ दायो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। जोंहा अफिसियेलि गभर्नमेन्टनिफ्रायनो जोंहा डेटा ओंखारना फैखाबाय, खालारा जोंहा ओंखारना फैखाबाय। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय। गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। दा नोंथांमोना नुदों जानांगौ नै बे जाहैबाय जोंहा पीएम किसान सम्मान निधि स्किमनि जोंहा अफिसियेल मोनसे बेयो एकाउन्ट। दा बेवहाय नोंथांमोना नुबाय जानांगौ नै बे जोंहा पीएम किसाननि नैजिथामथि किस्ति नोंथांमोना नुबाय जानांगौ नै पीएम किसाननि जोंहा नैजिथामथि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोननो नैबे जुननि 20 तारिखआवनो नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। जोंहा दिनै खै तारिख जाखो जुननि जोंहा दिनै जुननि 16 तारिख जाबाय। दा बेनिखायनो जुननि 20 तारिखआव नोंथांमोना मोननो हासिगोन। नोंथांमोननिसिम खौरां बिजोङाव होबाय थादोंमोन जे जुलाइ मासावसो मोनहैनो हासिगोन बायदि होननानै आं नोंथांमोननिसिम सिगाङावथ' बुंहरदोंमोन जेनेबा 15 तारिखनि बिथोराव नोंथांमोना मोनगोन होननानै। नाथायबा 15 तारिखनि बिथोराव नोंथांमोना जुननि 15 तारिखनि बिथोराव पीएम किसाननि नैजिथामथि किस्तिनि फैसाखौ मोननो हायासै। दायो नोंथांमोना नै जुननि 20 तारिखआव मोननो थांगासिनो दङ। माने फैगोन सुनिबारावनो नोंथांमोना पीएम किसाननि नैजिथामथि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। नाथायबा माखासेया मोननो हानाय नङा। जायफोर नोंथांमोना केवाइसिखौ होनानै लायाखै नोंथांमोना मोननो हानाय नङा। मानो होनोबा नोंथांमोना पीएम किसाननि केवाइसिखौ बोसोरसेयाव खेबसे होनांगौ। जेरै जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव केवाइसिखौ होनानै लाबाय दा नोंथांमोना देग्लाय बोसोराव होनानै लानो नांसिगोन। दा बिनि थाखायनो गोबाङानो मोननो हायाखै। जेनेबा गोबाङानो सानो नालाय जेनेबा पीएम किसाननि आंथ' सिगाङावनो केवाइसिखौबो होखांबाय माथो फैसाखौ मोननो हायासै बेबादि नोंथांमोना जायो। दा नोंथांमोना बेखौ दायो मिथिना मोनबाय जानांगौ बोसोरसेयाव नोंथांमोना केवाइसिखौ खेबसे होनांगौ। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव केवाइसिखौ होखांनाय दा नोंथांमोना देग्लाय बोसोराव केवाइसिखौ होफिननो नांसिगौ जुदि नोंनिया बे बोसोरसे जाबायबा। दा जेनेबा हमना ला थांनाय बोसोरनि नोङो माबायाव फेब्रुवारि जानुवारि मासाव नोंथांमोना जुदि थांनाय बोसोरनि केवाइसिखौ होखांबायबा देग्लाय बोसोराव नोंथांमोना दायो होनांसिगोन। मानो होनोबा जोंहा नै जुन दायो जालायलांबाय। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना सिगां बोसोराव जेरै 2022 2023 मायथाइयाव केवाइसि नोंथांमोना होनाय नोंथांमोना केवाइसि होयैनि थाखायनो पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हायाखै। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना केवाइसिखौ होनानै ला बेखौ बयबो नोंथांमोना आरो बे भिडिअखौ शेयार खालामना हो गासिबो जाहाथे मिथिना मोननो हायो। नैबे पीएम किसाननि फैसाखौ बोसोरै बोसोर मोनबाय थानो थाखाय बोसोरफ्रोमबो केवाइसिखौ होनो नांगौ होननानै नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टार एबा सीएससी सेन्टाराव नोंथांमोना थांनानै बेखौ खालामना लाहैबानो जाबाय नैबे पीएम किसाननि केवाइसिखौ। दा नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय पीएम किसाननि नैजिथामथि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन फैगौ जुननि 20 तारिखआव। दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हायाखैमोन एफटिअ प्रसिडार न' जानायनि थाखाय दा बेखौ नोंथांमोना एफटिअ प्रसिडार येस जाबायबा नैबे पीएम किसाननि 23थि किस्तिनि फैसा सोनायाव माने नैबे जुननि 20 तारिखआव नोंथांमोना जयै मोनफानो हागोन। अब्ला नोंथांमोना 4000 फैसाखौ मोननो हागोन। जायफोर नोंथांमोननिया केवाइसि होयैनि थाखाय मोनाखैमोन जायफोर नोंथांमोना लेन्ड सिडिं होयैनि थाखाय नोंथांमोना मोननो हायाखैमोन पीएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ। दा बेबादिबा नोंथांमोना नैबे 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ सोनाय समाव एबा फैबाय थानाय जुननि 20 तारिखआव नोंथांमोना जयैनो खेबसेनो फैसाखौ मोनजोबनो हागोन। सोरबा 4000 नोंथांमोना मोननो हागोन खामानिखौ मावनानै लाबायबा। सोरबा नोंथांमोना 6000 फैसाखौ मोननो हागोन। सोरबाथ' 8000सिम नोंथांमोना मोनहैनो हागोन जुदि नोंथांमोना खामानिखौ गमामायैनो मावनानै लाबायबा। दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों दानिया मिथिना मोनबाय जानांगौ। दानिया गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामना होदो जाहाथे गासिबो मानसिफ्रानो मिथिना मोननो हायो पीएम किसाननि 23थि किस्तिनि फैसाखौ माब्ला मोनगोन बिथांमोना। दा बेखिनियानोमोन। माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।